बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि साखाथियावनो आयेन बेरेखायै बाला अन्थाइ जावनायनि अजद। आयेन बेरेखायै बाला अन्थाइ जावनायखौ अजद दैखांदों गामिनि रायजो राजाफोरा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल ओनसोलनि बालाबारियाव आयेन बेरेखायै बाला अन्थाइ जावनायखौ अजद दैखांदों गामिनि रायजो राजाफोरा। गामिनि रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला सरकारनि जेबो बाला अन्थाइ जावनायनि फोरमानलाइ गैयालासे आरो आयेन बेरेखायै बाला अन्थाइ जावनायखौ बन्द खालामनांगौ होननानैबो गामिनि रायजो राजाफोरा बुंदों सरकारनिसिम। दानिया फै बिथांमोना खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो जों मोनथिनानै लानि। গাঁৱত ৰাণী সুন্দৰী বুলি কোৱা হৈছে যদিও কিন্তু কৈ আছে ৰাণী সুন্দৰী নহয় এইটো এলেকা। তো এইটো ইয়াতে যিটো মানে খনন কাৰ্য চলি আছে নদীৰ মাজত বৃহৎ বৃহৎ এক্সকেভেটৰ জেচিবি লগাই, কি ক'ব এইটো বৈধ নে অবৈধ? এইটো অবৈধ কাম কৰি আছে। আমাৰ নলেজত সেইটো বিৰাট বেয়া কাম কৰি আছে। আমি মানা কৰিছিলো আপোনালোকৰ ৰাণী সুন্দৰী এৰিয়াত বা নলবাৰী এৰিয়াত যি মাটি পৰে হয়তো মেজাৰমেণ্ট কৰি পেলাই গভৰ্ণমেণ্টৰ অৰ্ডাৰ কৰি পেলাই কামটো কৰি লোৱা। আমাৰ সিফালে জদাই মদাই কাম কৰাটো উচিত হোৱা নাই, এইটো অবৈধ কাম হৈছে। এইটো খননৰ ফলত কি ধৰণৰ মানে সমস্যা আহিব পাৰে আগলৈ? এইটো সমস্যাটো হ'ল আপোনাৰ এইফালে আমাৰ এই যে নাথুৰবাৰী নাঙ্গল ভাঙা এৰিয়া, এইফালে মাদাৰপুৰ আৰু এই যে বালাবাৰী এই গাঁওটো মানে একে পানী দি ক্ষয় হ'ব বিচাৰি আছে। ইয়াতে আমি ২৭ বছৰ এগ্ৰিকালচাৰ ফাৰ্ম কৰি চলাই আহিছো। গতিকে আমি চিন্তাধাৰা কৰিছো এনেকুৱা যদি ফকলিং দি জেচিবি দি খুন্দি খুন্দি খাল কৰি যদি সিফালে পানীটো ফটাই দিয়া হয় তেনেহলে আমাৰ এই যিবিলাক ফল গছবিলাক কৰিছো, আবাদ ফচলবিলাক কৰিছো, এইটো অহা বছৰত ধ্বংস হোৱাৰ গৰাখহনীয়াত ধ্বংস হবলৈ গৈ আছে। আপোনালোকে এই সন্দৰ্ভত ঊৰ্ধ্বতন কৰ্তৃপক্ষক অভিযোগ কৰা নাছিলে? আমি মানে সেইটো আজি প্ৰথমে আজি আপোনালোকক মিডিয়া তৰফৰ পৰা আমি এই কথাবিলাক জনাম বুলি ভাবিছো। গভৰ্ণমেণ্ট তৰফত এইটো অলপমান চিন্তাধাৰা কৰি পেলাই অলপ গভৰ্ণমেণ্টটো কিবা কৰি দিয়ে, সহায় কৰে, সেইটো আমি গভৰ্ণমেণ্টৰ ওপৰত আমি সহায় বিচাৰিছো। আচ্ছা, যিহেতু আপোনালোকৰ স্থানীয় MCLA অৰ্থাৎ EM জন হৈছে বন বিভাগৰে EM ৰঞ্জিত বসুমতাৰী, তেখেতৰে ঘৰ ইয়াৰ পৰা হয়তো ৪-৫ কিলোমিটাৰ নহ'ব। তেখেতে এই বস্তুটো তেখেতে জনা নাছিল যে তেখেতৰ ঘৰৰ ওচৰতে এনেকে অবৈধ নদী খনন হৈ আছে? মোৰ সম্ভাৱনা হিচাপতো জানিব লাগে, বুজিব লাগে, যেনিবা সি ওচৰতে আছে, কি কৰি আছে, এইটো কিয় বেলেগ ঠাইত গৈ পেলাই তো গাড়ীবিলাক ধৰি আছে, বালু ভাতৰ ধৰি আছে, কিন্তু তাৰ ওচৰত যে কাম কৰি আছে সেইটো কিয় দেখা নাই মই সেইটো গম নাপাওঁ। এতিয়া আপোনালোকে কি বিচাৰে? মই বিচাৰিছো কৰ্তৃপক্ষ মহোদয়ক মই বিচাৰিছো এইটো বন্ধ কৰিব লাগে আৰু আইন হিচাপে এইটো কামটো কৰি ললে ভাল। যেনিবা এই খনন কাৰ্যটো কাৰ নেতৃত্বত চলিছে আৰু কোনে চলাইছে? হয়তো কোনে চলাইছে সেইটো মই গম নাপাওঁ, কিন্তু সেই একজন মানুহজনে চলাই আছে বুলি মই গম পাইছো। কেতিয়াৰ পৰা চলাইছে? হয়তো ১.৫ মাহ প্ৰায় ২ মাহ মান হ'ল আৰু কি। চৰকাৰী পাৰ্মিশ্যনটো নাইয়ে, এইটো গম পাওঁৱে। কোনো চৰকাৰৰ তৰফৰ পৰা খুৱাৰি লোৱা একো কাগজ পাতি নাই, পাৰ্মিশ্যনো নাই, এইটো অবৈধ কামত চলিছে। তথাপিও আমি সহ্য কৰি আছিলো, কিন্তু এতিয়া আমাৰ ফালে যে খুন্দি খুন্দি গৈ আছে সেইটোৰ কাৰণে আমি বহুত দুখ লাগিছো। नोंथांमोनखौ जोबोद धन्यबाद होयो, हामबाय होयो। नोंथांमोना जे जोंनि बे ओनसोलनि थाखाय मोनसे मिथिसार होनो थाखाय जे नोंथांमोना जोंनाव नुजाफैबाय, बिनि थाखाय नोंथांमोनखौ हामबाय होनदों। जोंनि बे ओनसोलावहाय बालाबारि आरो रानी सुन्दरीनि गेजेराव मोनसे दैया गेजेरावहाय सिंखावनानै दङ आरो बे दैया दा बालाबारि ओनसोलावहाय गामियाव गोग्लैनानै दङ। बे जे खामानि सोलिदों बियो बे आयेननि बिरोधि जादों, बियो आयेन भाबै जायाखै, खारन बिसोरो कागज कलम जेबो गैया। सिडली रेभिनिउ सार्केलनिफ्रायबो खुनु पारमिशनबो गैया। आं बेखौ खबर लाबाय, मिन्थिबाय, खुनु पारमिशनबो गैया, लेखाबो गैया, इनफरमेशन लेटारबो गैया बिसोरनाव। बेखौ सोर जावफैदों बबेनिफ्राय? बेखौहाय बे रानी सुन्दरी ओनसोलनिनो कयेकजन मानसिफ्रा माने बिजनेस खालामनानै जाबाय थादों। बेसे गोबाव जाखो बे बोसोर मास मोननैसोआनो जाबाय
खिन्थु सिगांनिफ्रायनो बोबाय थादों मा हिसाबै बोदों बोसोरसेयानो जाबाय सिगाङावबो बोनाय नुबाय थादों खिन्थु बे समाव खुवारि दंना गैयामोन आं बेखौ मिथिया खिन्थु दानि जे बोबाय थादों बेवहाय खुवारिनि जेबो लेखा बिलाइफोर बिसोरनाव गैया दा जायखि जादोआ बिसोर बोनानै जाबाय थानायखौबो जों नांजायाखैमोन बिनि बाला अन्थाइखौ बबाव लाङो बबाव लाङो माने बिदिनो जाम्फारजों लांबाय थादों बबाव लांदों बबाव खालामदों जों बिनि थदबिदबो लानाय जायाखै साखाथियावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बे डिपार्टमेन्टनि इएम दा बिथांनि साखाथिथार बिथाङा बिनि सायाव इलिगेल जेखौ सोलिबाय थादों जेबो माबा खौरांफोर मोनाखै नामा आं बिथांखौबो खावलायदों बिथाङा बेबादि खाथियावनो गावनि न' खाथियावनो जुदि बेबादि मावनायखौ नुदोंब्ला माबा मोनसे सरकार तरफनिफ्राय बा गावसिनि गभर्नमेन्ट बिफानफोरनिफ्राय माखासे खामानिफोरखौ मोजाङै मावहोनांगौमोन नाथाय बियो एसेखौबो नुबाय थादों बेनि थाखाय बिथांनि खामानि मावनायाव जों एसे गोरोन्थि नुदों दुखु फोरमायो जों बिथांनि सायाव बिथाङा गुबुन गुबुन जायगायाव गोबां बाला अन्थाइ दंफांफोरखौ होसोलायनानै हमगासिनो दङ नाथाय बे खाथिनि खामानि अबैध खामानि माने जाया माने बे रुलावनो गैया बेखौहाय माबोरैथो बिथाङालाय नायनानै थानो हादों आं बेखौहाय गोमोदों बिथांनि खार्यकरिखौ बुंनाय रावफ्रा गियानजों बुंनाय जायो आखलफोरखौ नाथाय गियाननि आखल नुनाय जायाखै बे खामानियाव जोंहाथ' डाइरेक्टयै दैया जोंनावहाय सौखाबाय दैयाथ' दै हासिङै थांदोंमोन जेनेबा खिन्थु बिसोरो बुरै हाखर खालामनानै आरो रासिनबाव दैखौ जोंनि थालिर बागानावहाय सोहरनायखौ जों नुदों औगुरि साइडआ मोनसे गाज्रि थासारि औगुरिथ' नङा नैबे ओरै नांगलभाङा ओमफ्राय जोंनि बालाबारि औगुरि बिसिडिसियाव गोलैयो नैबे बालाबारिया नोंथांमोना सरकारनो बे जेंनानि सायाव फोरमायदोंना फोरमायाखै जोङो प्रथमावनो नोंथांमोननि गेजेरजोंनो फोरमायनो नागिरदों जोङो गोबां गाज्रि थासारियाव गोग्लैबाय बेनि थाखायनो गभर्नमेन्टआ सरकारा जोंनि बे ओनसोलफोरखौ मोजाङै जेन नोजोर होनाय रैखाथि होयो बेखौनो आं खावलायदों आरो दा जोङो दिनै बे बालाबारिनि बा बेसरबारि पानियागाव सारागाव नाथुरबारि मादारपुर बे ओनसोलनि जानानै जों बेखौ बादा होनो बा प्रटेक्सन खालामनो जोंहा गोनांथि दङ खारन जों ओरैहाय संसार जागासिनो दं गोबां गरिब थाखोनि मानसिफ्रा आरो नैबे बालाबारियावहाय गोबां गरिब थाखोनि मानसिफ्रा दिनै संसार जागासिनो दङ दा बे अबस्थायाव बे थासारियाव जुदि बेबायदि अबैध भाबै जुदि हाखर जावनानै होयोबा दिनै बे गामिया जोबस्रांनायनि लामायाव फैयो बेनिखायनो आङो दिनैहाय जों ओरैनि ओनसोलनि जानानै आङो दिनै सरकारनि खाथियाव आं खावलायनो नागिरदों रिकुवेस्ट खालामदों जाहाथे बे अबैध भाबै कुवारि खुलिनाय बा पप्लिंजों हाखर जावनायखौ बन्द खालामनो थाखाय आङो सरकारनि सेराव आङो खावलायनाय जाबाय सोरनि आखाइ दं बे खामानियाव बे सोरनि आखाइ दङ बेखौबो दा जोङो थार बिजिरनायखौ जों मोनाखै आरो दा सोरनि आखाइ दं बेहाय बेखौ जों मिथिथ'वाखै बे बाउन्डारि बारायनाया दा दाखालि रानिसुन्द्रिनि रायजोफोर आरो लोगोसे जोंनि बालाबारिनि रायजोफोर जोङो जयै जानानै मण्डलखौ बेंटल सार्केलनि मण्डलखौ लिंहरनानै जोङो नायलायबाय नायबिजिर खालामलायबाय दा बेवहाय मण्डलाबो तार बिजिरनायखौ होनो हाथ'वाखै आरोखि दा मण्डला गावनो आखायाव लादों जे बेखौ जोङो सुसिगोन आरो बेखौ जोङो रानिसुन्द्रि बा बालाबारि बेखौ जोङो कारेक्सन खालामना होगोन होननानैहाय सिमनाखौ जोङो थिग खालामना होगोन होननानै मण्डला आखायाव लादों आरोखि